नै आं लोगो माहानाव सावमिनसो होनफ्लांसिगौमोन आंहा। मेगि एवदों दिनै, मेगि पार्टि जानो नागिरदों जों दिनैहाय। लोगो मानाव साइकेल लांनो फैदोंमोन आं, मेगि एवबाय लोगोफोर लोगो माहानि न'आवनो दिनैहाय। मेगि जाग्रा लोगोफ्रा नैया लोगो माहानि न'आव। नै आगै सासेया मेगिखौ होफैदों आरो लोगो मानाव एवबाय आं गस्ला सुथेबाय थानाय माहानाव। मिना ब्रह्म आरो नै आगै लोदोदोआ फुथुलि सुनिता, सुनिता ब्रह्म होनो इखौ। देलायखाय लाजिदोनो लोगोआ इनै एफा साफाफा मानसियानो मोजांखा, माखौबा देलायबावनांगौ। खानाय बुसावसावनो। मालाय गस्ला गोदान गोदान लाबोसोदों इनै, गांथाम लाबोखादों सुथेगासिनो। खैफाथाब बख'नांदों आङो दिनै। खनसेनो सुथेखानाया। आंबो रोंगोब्रा सुथेबानो हर सुथेमारगोन। बिजिजों सुथेगासिनो इसोरो। 20 थाखा 20 थाखा गारस्लायस्लाय जों सिलायो ब्लाउसखौ। मानसि गिदिर। नोंसोरबो ब्लाउस गोदान लाबाथाय आखाइया गिदिर जाद्रायबाथाय न'आवनो सिलायना लोगोफोर गाइस। नै आगैया मेगि जानो थाखाय प्लेट लाबोबाय। एवलाबायबाय आं जानला मानला। आलासिबालाय एवा नामा, लोगोसोना, लोगोआलाय एवखानांगोन। लाबोबाय आं एवदोंमोन, जाथाराखै एवनायानो एनाव साइस फुरगेव गेव। हालदै होबाय ने? हालदै होबावनांगौमोन एसे। गाजर होबा मोजां नुगौमोन, गाजर ओमफ्राय बे माबाया फान्थाव एम्बुआलाय। फान्थाव एम्बु होना जोंना माबा होना। टमेट'। टमेट'। गाजर। बिलाहि दंमोन, बिलाहिखौ गावबाय। लोगो मानि न'निफ्राय ओंखारबोबाय आं, थांनोसै दा न'आव। न'आव आरो सोरबा आलासि फैदोंनो, बेखौ लोगो हमहैनांसिगौलाय आरो दा। हा मा होनदों? साइकेल लांफैदो आङो, थांसै दा। हा आं नाम लिरदों, बे नाम्बारा बेलेगमोन खोमा। ए आंनावलाय माथो जाखांफैयाखै होनबालाय। थाथ' होनबा। हा जिरायला, थांसै आं, ओइ न'आव लेंहरगासिनो। माबा आमाइ मादै जिदानि फिसाजो मोनफैदोंनो, थांदोर' आङो। हाबा जायाखै, ओइ आमाइ फुरननासो हाबा जादों। थिंगिनि मोनफैदोंनो, थांसै आं थाथ। हा बिसानाबो सानैबो जाबाय, सासेया हारसा, सासेया बर'। अ सानैबो जाजोब्बाय। ओं सासेया गोरजिया बायदि थाफैबाय, बर'ना बर'आ। फिसाजो सानैल'। हिनजाव गोजा। हारसाया बिजनेस मावो टंलानिनो। हा बर'आ बिजनेस मावो, बेबो गस्ला दखान होयो। ओं ओइ नै आबैमोनखौ नायदो, आबैमोनजों रायलायबाय थादों इसोरजोंनो भिडिअ खालामदां। ओइ साइकेल बोरायखौ सालायना थांसै। साइकेल बोरायखौनो लायनो थांदोंमोन आङो, लोगोमानिफ्राय दा लानानै फैबाय। आइया गारबोदोंनो दहाय आंखौ अबावबा थांदों होननानै। आसिफोरा आंखौ नेगासिनोमोन, आं दासो मोनफैबाय न'आव। ओइ बे आनै, बे आगै आमाइनि फिसाजो, नै सोमजिराबो गामिनि आमाइनि फिसाजो। बामनो हाया बामनो हाया बामदो। नै नैबे आनै, आनै जायो आङो। जों मबाइलाव फिल्म नायगासिनो दा। दे नै बाबाखौ देखायदो नै। ओइ बाबु टुक्लु बाबु। फिसाला होनदो। बाबु बाबु देरबायनो नंगौ। नै आगैया आलासिफोरा खान्थालखौनो जादिया, नै खान्थालखौनो खान्थाल गोमोरखाय जायानो इसोरो, गोथांबासो जागौमोन। ओइ आगै फिसाजों नै आनैजोंल' जादों खान्थालखौनो। आंबो गरनै जानोसै र'। खान्थाला जि गोथावखा मोदोमसोदों टेस्टिनो। गेसाव गोजा खान्थालानो गेसाव गोजा। खान्थालानो बांसिन गेसावसो। जाख्लाब जाख्लिब जानोसै जोङो। दा माबा हरदोलै। आलासिफोरनो लाल साहाखौनो लोंहोनोसै आं नैया गोसोम सोम पतन्जलि बिस्कुट बेखौनो लोंहोनोसै आङो, बेजोंनो जाहोनोसै। आयै फिसाया।